लोगोफोर पाकिस्तानाव मोनसे सामिट जाबाय थादों सांघाई कॉपरेशन अर्गेनाइजेशननि मोनसे सामिट जाबाय थादों आरो बे सामिटआव जोंनि भारत हादरनि प्राइम मिनिस्टार बिथाङा थांनांगौमोन पाकिस्ताना थांजानो लुबैदोंमोन नाथाय जोंनिफ्राय प्राइम मिनिस्टार थायाखै आरो जोंनिफ्रायसो थांदों इन्डियानिफ्रायसो थांदों इन्डियानि डेलिगेट हिसाबैसो थांदों बिथाङा जाहैबाय एस जयशंकर एक्सटार्नल एफेयार्स मिनिस्टार एस जयशंकर सुब्रमण्यम जयशंकर बिथाङा थांदों आरो बिथाङा थांनानै जाबादि मोनसे बडि लेंगुवेज दिन्थिदों बे बडि लेंगुवेजआ थारैनो पाकिस्ताननि मानसिफोरखौ थारैनो टेनसनाव लगायदों जानांगौ स' बिथाङा माबायदि मा रोखोमै बिथांनि जि बडि लेंगुवेज बिखौ चेन्ज खालामनाय नुदों जाबादि बिथाङा फेसन खालामदों माने बै फेसनखौ नुनानै जानो हागौ पाकिस्ताना जलन जादों आं बेबायदि बुंगोन स' जियानो जाया मानो नोंथांमोना दिनै बे भिडिअनि गेजेरजों खिन्थानो नाजागोन पाकिस्तानाव एस जयशंकर बिथाङा मा खालामहैदों पाकिस्ताननि प्राइम मिनिस्टार बिथांजों जाबायदि हेन्डशेक लादों बेबो नायथावना जाबायदि एर'प्लेननिफ्राय ओंखारनायनि उनाव ससमाखौ गोसोम ससमा गानदों बेबो नायथावना स' बायदिसिना बेफोरखौ आं नोंथांनो खिन्थानो नाजागोन बेनिफ्राय नोंथांमोनाव मोननैसो मेसेजबो नाजागोन थारैनो एस जयशंकर बिथाङा मा दिन्थिनो नाजादों बिनि सिगांनो नोंथांमोना खिन्थागोन SCO मा SCO माने जाहैबाय सांघाई कॉपरेशन अर्गेनाइजेशन मोनसे बियो एसियानि माने इउरेसियाखौ लाफानानै डेट मिन्स इउरपनि मोननैसो हादर बा इउरपनि खाथि खाला ओनसोल आरो एसियानि माखासेखौ लानानै बे मोनसे संगठना जादों जायखौ SCO होनना बुङो सर्टै SCO सांघाई कॉपरेशन अर्गेनाइजेशन 1996 आव जाय सांघाई 5 नायनि आफाद दादोंमोन बेवहाय दंमोन बे मोनबा हादरा पिपुल्स रिपाब्लिक अफ चाइना रासिया काजाखस्तान किर्गिस्तान आरो ताजिकिस्तान बिसोरो 1996 आव सांघाई 5 सांघाईआ मोनसे सिटिनि नाम चाइनानि सबसे गेदेरसिन सिटियानो जाबाय सांघाई बे मोनसे इन्डास्ट्रियेल सिटि जोबोर गेदेर सिटि डेभलप सिटि बेयो बे सिटियाव मोनसे आफाद दादोंमोन सांघाई 5 नङा होमबा बिनि नामाव आरो बै सिटिनि नामावनो बेखौ बानायनाय जादोंमोन नाथाय उनाव बिखौ गैया खालामनानै 2001 मायथाइयाव SCO बे आफादनि नामा जाबाय SCO बे SCOखौ दादोंमोन सांघाई कॉपरेशन अर्गेनाइजेशन जायनि जि मेन हेडक्वार्टार बे बेइजिं चाइनानि राजथावनि बेइजिंआव दङ आरो बेखौ दादोंमोन 15 जुन 2001 मायथाइयाव 15 जुन 2001 मायथाइयाव बै जे सांघाई 5 बेखौ गैया खालामनानै बेखौ दादोंमोन बै समाव मोनबेसे हादर दंमोन पिपुल्स रिपाब्लिक अफ चाइना डेट मिन्स चीन रासिया काजाखस्तान किर्गिस्तान आरो ताजिकिस्तान नाथाय बिसोरो उनाव मा लाबाय टारगेट मोनसे लाबाय जे बेनि जि हादर मेम्बार कान्ट्रिसफोर बेखौ बारायनायनि मोनसे टारगेट लाबाय आरो बै मेम्बार कान्ट्रिसफोरनि मादाव बारायनानै बेसेबां जाखो दा प्राय 10टा जाबाय दा मा हादर दङ चीन थाबाय पिपुल्स रिपाब्लिक अफ चाइना बिदिनो रासिया थाबाय रासियान रिपाब्लिक इन्डियाखौ 2017 मायथाइयाव बेवहाय एड खालामनाय जादों इरानखौ 2023 मायथाइयाव काजाखस्तानाथ' आगोलबो दंखायोमोन किर्गिस्तान आगोलबो दंखायोमोन पाकिस्तानखौबो 2017 मायथाइयाव माने सोदेरनाय जायो बेबायदिनो ताजिकिस्तान उजबेकिस्तान आरो बेलारुसखौ 2023 मायथाइयाव सोदेरनाय जायो बेवहाय गोदानै हाबदों उजबेकिस्तानाबो गैयामोन सिगां स' बेबायदि मा खालामदो बिथांमोना बै हादर माखासेखौ लानानै मा खालामबाय बे आफादखौ बारायदों आरो बैहायथ' मेम्बार कान्ट्रिस थाबायानो बेखिनिया बिनि अनगायैबो मा बेहाय थायो अबजार्भार कान्ट्रिसफोर दं जेरै आफगानिस्तान नाथाय आफगानिस्ताना इनएक्टिभ जानानै दङ 2021 मायथाइनि बिसोरो जेब्ला तालिबाननि सासन फैबायना बिनि उनाव मा इनएक्टिभ जानानै दं बिनि उनाव मंगलिया होननाय हादरखौ नोंथांमोना खोनादों चीन आरो रासियानि गेजेराव लेन्डलक कान्ट्रि बियो होथेनाय मोननैबो हादर होथेनाय लादों गेजेराव जाबायदि इन्डिया आरो चीन हादरनि गेजेराव नेपाल भुटान बेबायदि नङा होमबा आरो बिनि उनाव बे जाबाय अबजार्भार कान्ट्रि डायलग पार्टनार होननायबो थायो बै डायलग पार्टनारफोराव जेरै UAE दङ बाहारेन दङ सौदी आरबिया दङ बेबायदि माखासे हादर दं नोंथांमोना लिस्टखौ नायबा नुगोन थारैनो विकिपिडियायाव थांनानै नायबा नोंथांमोना नुगोन आरो बिनि अनगायैबो मा गेस्ट एटेन्डिसआव आसियान बेबो मोनसे बेबायदिनो संगठन आसियान होनना बुङो इनाव CIS तुर्कमेनिस्तान आरो इउनाइटेड नेशन्सआबो बेनि मा गेस्ट एटेन्डिस डेट मिन्स बिथांमोनाबो बे मिटिङाव थारैनो डेलिगेट हगारदों पाकिस्तानाव स' पाकिस्तानाव बे सामिटआ जाबाय थादों 14निफ्रायनो जादों 14 अक्ट'बरनिफ्रायनो जादों थारैनो 17 अक्ट'बराव जोबगोन बेवहाय जोंनि एक्सटार्नेल एफेयार्स मिनिस्टार एस जयशंकर बिथाङा थांदों आरो बिथाङा जायफोर बडि लेंगुवेजखौ दिन्थिदों
बेखौ नोंथांमोना थारैनो गोमहाबगोन नोंथांमोना बेनि जि स्पेशलिटी बेखौ मा सानदों बे संगठननि स्पेशलिटीया जाहैबाय मा बे संगठनखौ दानायनि जि अबजेक्टिभ बे अबजेक्टिभा जाबाय ओरैबायदि लोगोफोर नोंथांमोना मिथिबा गोमहाबनो हागौ बेनि जि स्पेशलिटी बेयो मानो बहुत इम्पर्टेन्ट जोंनि बुहुमाव आरो जोंनि इन्डिया बायदि हादरनि थाखाय मानो इम्पर्टेन्ट बेखौ नोंथांमोना बेनिफ्रायनो बुजिगोन मुंनिफ्रायनो बुजिगोन बबेखानि बेयो जाबायदि मुं लादों बेबायदि खामानि मावनो हादों ना हायाखै बे साननो गोनां स' बेनि जि मेन अबजेक्टिभ बे अबजेक्टिभा ओरैबायदि बुंनांगोन जोङो Eurasian Political Economic International Security and Defense Organization. So बे सेन्टेन्सनि गेजेरजों नोंथाङा थारैनो बुजिदो बे आफादखौ मानो दादों आरो बे आफादा बुहुमाव जग्राफि हिसाबै नायोबा बुहुमनि 24% एरियाखौ बेखिनि हादरा लादों माने बहुत गिदिर गिदिर हादर दं जेरै रासिया दं इन्डिया दं चाइना दं स' इउरेसिया होननाय लोगो लोगो मा जाखो एसिया एन्ड इउरप एसिया आरो इउरपनि बै हादरफोरखौ लानानै आफ्रिकानिबो थागोन मोनफा मोननै स' बेबायदि लानानै बबेखानि बेवहाय इउरपियान कान्ट्रिस थ' मा बुंगोन रासियाखौ बुंनांगोन जों इउरपियान हिसाबै स' इउरप आरो एसियानि मेक्सिमाम एसियानि लानानै बे आफादखौ दादों 24% आरो इउरेसिया हिसाबै 65% एरियाखौ इउरेसियानि बेयो माने इनक्लुड खालामदों बे हादरफोरा आरो जुदि जिडिपिखौ बुङोबा नर्मेल जों जुदि जिडिपिखौ बुङोबा गासै बुहुमनि टटेल जिडिपिनि 23% फ्रामखौ बेखिनि हादरानो लादों आरो बेल' नङा जुदि ट्रिपल पि मेथडआव जुदि नायोबा पि बे मेथडआव नायोबा प्राय 36% बुहुमनि टटेल जिडिपिखौ बेयो आवग्रिनो लादो बे एससिअनि आन्दाराव थानाय हादरफोरा स' बे हिसाबै नायोबा बे हादरफोरनि इम्पर्टेन्टआ मा जानांगौ नोंथांमोना आइडिया खालामबानो मिथिगोन जे एससिअआ बेसेबां इम्पर्टेन्ट माखासे हादरफोरनि थाखाय आरो एसियान कान्ट्रिसफोरनि थाखाय नोंथांमोना जाय हिसाबखौ बुंदों बेथ' 2024नि मोनसे डाटा हिसाबै बुंदों आङो आरो नोंथांमोना नाय जुदि टटेल पपुलेसनखौ नायबा बेवहाय ओरैबायदि मोननै हादर दङ जाय बुहुमनि मादावनो बयनिख्रुइ बांसिन सुबुं सानखो थानाय हादर मोननै दं बेवहाय इन्डिया एन्ड चाइना स' टटेल बुहुमनि गासै पपुलेसननि 42% पपुलेसना बे एससिअ हादरफोरनि गेजेराव दङ लोगोफोर स' बेनिफ्राय नोंथांमोना मा बुजिनो हायो एसेबांखिनि प्राय 50% मानसिया बेखिनि हादरावनो दंबा गासै बुहुमनि मादाव अब्ला बे जायगानि इम्पर्टेन्सआ माबायदि जानो हागौ बुहुमनि थाखाय नोंथांमोना आइडिया मोनबाय बेफोरथ' जाबाय सांघाई क'पारेसन अर्गेनाइजेसननि बाथ्रा जाहैबाय नाथाय एस जयशंकर बिथाङा जाबादि बडि लेंगुवेज दिन्थिदों बेखौ नोंथांमोना थारैनो नुनानै गोमोहाबनो हागौ नोंथांमोना थारैनो नुगोन पाकिस्ताननि प्राइम मिनिस्टार शेहबाज शरीफआ माबायदि हेन्डशेक लादों आरो बै हेन्डशेक लानाय समाव आखाइखौनो हगारनो नागिराखै बेनिफ्राय नोंथांमोना मा बुजिना लायो स' पाकिस्ताना माने ओरैबायदि जादों जेनेबा इन्डियाखौ माने नांथारगौ जादों ओरैबायदि दुखु दाहा कन्डिशनाव दं पाकिस्ताना स' एस जयशंकरनि आखाइखौ बेसेबा गोबाव हमथाबनानै लाबाय थादों स' नोंथांमोना बेखौ नुदों आरो नोंथांमोना नुदों जेब्ला एर'प्लेननिफ्राय एयारपर्टआव ओंखारदोंमोन एर'प्लेननिफ्राय ओंखारबोनाय समाव जेब्ला हेन्डशेक लादोंमोन बे हेन्डशेक लानायनि उनाव गुबुन गुबुन पाकिस्ताननि अफिसियेलफोरा थांनानै बेवहाय बरायदों बिथांखौ हेन्डशेक लादों आरो इन्डियानि निस्सय एम्बासाडरफोराबो दं बेहाय स' बिसोरो मा खालामबाय बरायदों आरो बै समाव बिबारबो होनायदों सानै उन्दै गथ'बो नोंथांमोना थारैनो नाथाय बिनि उनाव जेब्ला फैनाय समाव गावनि मेगननि ससमाखौ बख'नानै गोसोम ससमा गाननायनि भिडिअखौ नोंथांमोना थारैनो नुदों बेनिफ्राय नोंथांमोना मा बुजियो थामहिनबा एस जयशंकर बिथाङा माने जास्ट लाइक ए जेम्स बन्ड स्टाइलाव थांदों आरो जेम्स बन्ड स्टाइलाव आरो इन्डियाआव मोनसे थांखि लाखानाय जादों एस जयशंकर बिथाङा पाकिस्तानाव थांनायनि उनावबो पाकिस्ताननि रावबो मिनिस्टारजों बा शेहबाज शरीफजों जा गुबुनजों जा जेबो माने बेबादि मोननै हादरारि माने मा होनगोन बेखौ मोननै हादरारि जि सावरायनाय मेल बेवहाय बाहागो लाया बेबायदि बुंदोंमोन नाथाय मा जायो बेखौथ' समाजै खिन्थागोन बुंनाय बादि जायाबो जानो हागौ सेन्सबो जानो हागौ दसेनो नङा होमबा स' जियानो जाया मानो शेहबाज शरीफआ मोनसे बाथ्रा बुंदों बेवहाय मदिखौ थांजानो लुबैदोंमोन नाथाय नोंथांमोना आं बे जि एससिअ सामिट बेनि मोनसे मिन्थावना बाथ्राखौ आं नोंथांमोननो खिन्थानो नाजागोन बे जि एससिअ सामिट एसेबां गिदिर मोनसे सामिट ना बेवहाय मोनबो हादरनि हादर गाहाया बेवहाय थाङाखै ना हादरगिरि थांदों ना प्राइम मिनिस्टार थांदों जेसेबां मेम्बार कान्ट्रिसफोर दङ बेखिनि मेम्बार कान्ट्रिसफोरनिबो रावबो बेवहाय हादर गाहाया थाङाखै नो डाउट सबसे गेदेरसिन होनना बुङोबा चाइनानि प्रिमियारा थांदों डेट मिन्स चाइनानि प्राइम मिनिस्टार चाइनायावथ' प्राइम मिनिस्टारा जेबो पावार गैया हादरगिरियासो पावार दं नङा होमबा शी जिनपिं स' बेयो ली क्याङा थांदों बेवहाय ली क्यां रासियानिफ्रायबो गुबुनसो फैदों रासियानि भ्लादिमिर पुटिन बिथाङा फैयाखै इन्डियानिफ्रायथ' जयशंकर जाबाय इराननिबोथ' सुप्रिम लिडारानो फैदों ना सोरबा प्राइम मिनिस्टारानो फैदों रावबो फैयाखै स' काजाखस्तानानो बुं किर्गिस्तान पाकिस्तान ताजिकिस्तान उजबेकिस्तान बेलारुस बिसोरनिफ्राय जेसेबांखिनि दैदेनगिरिफोर फैदो सब मन्त्रि लेभेलनि गोजा जोंनि इन्डियानियाथ' मा एक्सटार्नेल एफेयार्स मिनिस्टार बावसो
एसे गोजौ थाखोनि मिनिस्टार नाथाय बाकी हादरफोरनियाथ' बेबायदिबो नंबावा डेट मिन्स मन्त्रि लेभेलनि गाहाय लेभेलनि रावबो हादर गाहाय प्राइम मिनिस्टार एबा प्रेसिडेन्ट बेबायदि रावबो थायाखै प्राइम मिनिस्टार एबा प्रेसिडेन्ट जाय माने मस्ट पावारफुल बे पार्सना रावबो थायाखै बेवहाय बेनिफ्राय नोंथांमोना मा बुजिनो हायो बे जि SCO सामिट थारैनो बेखौ आं फेलार होननानै बुंगोन जयशंकर बिथांनि नोंथांमोना बडि लेंगुवेजखौ नुनानै ससमा गाननाय आरो हेन्डसेक लाथाबनायखौ नुनानै मा सानो कमेन्ट लिरबानो जाबाय आं बांद्राय बाथ्रा बुंनो गोसो जायाखै मानोना इन्डिया आरो पाकिस्ताननि जि रिलेसन बे जोबोर गाज्रि एसेबां गिदिर मोनसे सामिटआवबो थांनानै जुदि बेवहाय मोननै हादरारि सावरायनायाव बाहागो लायाबा बा मोननै हादरजों माखासे सावरायनांगौ बिथिंखौ जुदि सावरायाबा बेनिफ्राय नोंथांमोना मा बुजिनाय इन्डिया आरो पाकिस्ताननि गेजेरनि जि सोमोन्दो बे जोबोर गाज्रि